Hello friends, बरायबाय Bodo's Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनाली ग्रेड 4 साख्रिनि फुल सिलेक्शन प्रसेस लाबोदों एडिआरनि एबा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै जेराव 12,000 भेकेन्सि मिनिमाम क्लास 8 पास मैक्सिमाम एचएस पास एबा हायर सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो ग्रेड 4 साख्रियाव नोंथांमोना खालामनो हागोन आरो जायफ्रा डिप्ल'मा दङ नोंथांमोना डाबल चान्स मोनगोन आरो बोरै मोनगोन जों डिटेल्सखौ नायगोन बिनि सिगां जाय नोंथांमोना Bodo's Job Info YouTube चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि आसनिनि बागैहाय नोंथांमोना जेब्लायबो आपडेट मोनगोन बर' रावजों। दा बिदिबा गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो सिलेक्शन प्रसेसखौ नायनोसै बोरै साख्रि मोनगोन ग्रेड 4 आव मोननो थाखाय मा मा साबजेक्ट दङ एग्जामाव फैनो गोनां आरो नेगेटिभ दंना गैया जों बेखौ नायगोन मानोना गोबां स्टुडेन्टस गोदान दङ देग्लाय एग्जाम होगोन बेखायनो नोंथांमोना बयबो जाहाथे बुजिनानै आनजादखौ होयो आरो साख्रि लानो हायो। दा जों फाइनाली फैबाय अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो अफिसियेल नोटिफिकेशन नोंथांमोना नायनो हागोन लोगोसे नोंथांमोना डिटेल्सखौ बेयावनो मोनगोन बेनो जाबाय 5000 भेकेन्सि बे मोनसे टेन्टेटिभ होदों दायो नोंथांमोना बेयाव हमना ला क्लास 8 पास 10 पास बेनिफ्राय हायर सेकेन्डारि पास नोंथांमोना बेयाव साख्रि मोनगोन प्लास आईटीआई दङबा जोबोद चान्स दङ बेखायनो आईटीआई लायोबा चान्सआ नोंथांमोना मोजां दानि साख्रि मोननायाव जेरै स्टेटआनो जा सेन्ट्रेल जा रेलवे जा नोंथांमोना थाबैनो मोजां पोस्टआव साख्रि मोनगोन आरो नोंथांमोना सर्टलिस्ट जागोन आरो कम काटअफआवनो नोंथांमोना साख्रि जागोन थिग बेबादिनो एडिआरआव देग्लाय चान्सखौ होदों। दा जोङो नायनोसै फैदो गोबाव खालामा माखासे डिटेल्सखौ एडिआर ग्रेड 4 आवहाय एन्ड ग्रेड 3 नि सायाव डिटेल्सखौ उनाव लाबोगोन। दा जों अफिसियेल नोटिसखौ नायग्रोनोसै ग्रेड 4 निखौहाय अफिसियेल नोटिफिकेशन पोस्टआ 5000 दङ बिनि गेजेराव जायफ्रा नोंथांमोना 10 पास खालामदों लोगोसे आईटीआई दङ नोंथांमोननि पोस्टआ जोबोर बुरजा दङ बेनो जाबाय 1990 पोस्ट दङ। स' बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना क्लास 8 पासआ बेयाव हानाय नङा अके स' बेयाव हानाय नङा नैबे नाम्बार 1 एन्ड नाम्बार 2 आव क्लास 8 पासआ हाया बेनिफ्राय नोंथाङा जुदि 10 पासल'बा एबा नोंथांमोना एचएस पासल'बा अब्ला नैबे 1060 पोस्टआव खालामनो हागोन नाथाय जायफ्रा 10 पास खालामनानै आईटीआई दङ मोननैबो बे पोस्टआव नोंथांमोना हागोन एन्ड जायफ्रा सिम्पल क्लास 8 पास एबा 9 पास एबा आन्डार मेट्रिक अब्लाथाय नैबे पोस्टआव 1950 आव नोंथांमोना हागोन स' 1950 आव हागोन एन्ड जोङो गोरलै बाथ्रायाव क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना ओरै हागोन 10 पास बेनिफ्राय एचएस पासआ नोंथांमोना ग्रेड 4 आव हागोन आरो दा मेक्सिमामा एचएस पास बेनिफ्राय मिनिमाम क्लास 8 पास डिग्री पासआ बेयाव हानाय नङा स' सिलेक्शन प्रसेसआव गागोन एबा भेरिफिकेसन जानानै बिथांमोनखौहाय बेवहाय डिसक्वालिफाइड खालामगोन स' बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम नोंथांमोना हागोन। दाना फैबाय जों साबजेक्ट दा जोंनि एग्जामा जोंहा मा जागोननो एग्जाम आरो लोगोसे साबजेक्ट दा बिनि सिलेक्शन प्रसेसआ ओरैबायदि नोंथांमोना बेयाव एचएस जुम नायबानो जाबाय फार्स्टआवनो रिटिन एग्जाम जागोन रिटिन एग्जामा डिस्ट्रिक्ट लेभेलावनो एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन नोंथांमोननिखौ एन्ड एग्जाम पास जाबाथाय मोनसे एभारेज काट अफ लागोन आरो एग्जामा 135 नि एग्जाम जायो अके एन्ड अरेलाव जोंहा 5 लायो गासै टटेल 140 जायो स' 140 जायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना मिथिबाय जे नोंथांमोननि माखासे लास्ट प्रसेस जाबाय इन्टारभिउ एबा नोंथांमोननि अरेल टेस्ट बेनिफ्राय जोंहा 135 बेनिफ्राय जानो हागौ 15 लानो हागौ अरेलाव अब्ला गासै 150 जागोन सिलेक्शन प्रसेसआ दा जायखिजाया नोंथांमोननियाहाय 1:2 नोंथांमोनखौहाय लांनाय जागोन अरेल टेस्टआव माने नोंथांमोना मोनसे पोस्टआव सानैखौ लिंहरगोन आरो नोंथांमोन सानैजों इन्टारभिउ जागोन आरो सासेया साख्रि मोनगोन दा बे जाबाय नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेस देन थांनाय बारनि काट अफआ मिनिमाम क्लास 8 पास लेभेलाव 60 थांदोंमोन एन्ड नोंथांमोननि एचएस लेभेलाव एबा 10 पास लेभेलाव नोंथांमोना 75 गाहाम थांदोंमोन स' अब्ला बे मोनसे एभारेज बेनिफ्राय अरेल टेस्ट दङ बेनिखायनो 135 आव नोंथांमोना हमना ला जुदि 80 मोनोबाथाय नोंनि साख्रिया जानायनि चान्सआ दंसै ग्रेड 4 हिसाबाव अके ग्रेड 4 हिसाबाव बे जाबाय क्लास 8 पास लेभेलाव बेनिफ्राय जुदि नोंथांमोना क्लास 10 लेभेलाव नोंथांमोना हमना ला जुदि 90 मोनदोंबा टटेल नोंथांमोननि एग्जाम बेनिफ्राय अरेल टेस्टखौ लानानै 90 मोनोबाथाय नोंनि साख्रिया एसटि खथायाव जानायनि चान्सआ थाखाबाय बे जाबाय नोंथांमोननि काट अफ स' बिनिफ्राय बिथांमोना काट अफ रिलिज खालामाखैमोन नाथाय उनावसो खालामदों नाथाय फाइनाल लिस्टखौबो बिथांमोना काट अफ होआखै दा नोंथांमोननिया 90 लानो हाबाथाय साख्रि जाबाय बेबादि कम्पेयार खालामनो हायो नाथाय बेबो सोनारगोन देग्लायनि केन्डिडेट्सनि सायाव मानोना देग्लाय केन्डिडेटआ एसे बारा बेखायनो काट अफआ नोंथांमोना 90 खौ कमन लाबानो जाबाय बाखि बिनि एसे खम बिनिफ्राय एसे बारा थांगोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दा बेनिफ्राय साबजेक्ट दा जोंहा साबजेक्टआ फार्स्टआव नोंथांमोना इंलिश थाबाय बेनिफ्राय जोंहा थाबाय सेकेन्डआव ससियेल साइन्स बेनिफ्राय 3 आव थाबाय नोंथांमोननि जीके थाबाय अके एन्ड नोंथांमोना 4 आव थाबाय मेथ्स थाबाय अके मेथ्स थाबाय एन्ड 5 आव थाबाय नोंथांमोननि बेनो जाबाय रिजनिं स' नोंथांमोननि रिजनिं थाबाय नोंथांमोना जाहाथे रिजनिंखौ नायो दा बेखायनो नोंथांमोननि फरायनांगौ जाबाय नोंथांमोननि फरायनाया जाबाय फार्स्टआव नोंथांमोननि इंलिश बेनिफ्राय नोंथांमोननि ससियेल साइन्स बेनिफ्राय मेथ्स बेनिफ्राय जीके आरो रिजनिं
बे मोनबा साबजेक्टखौ नोंथांमोना कभार खालामथारनांगोन ग्रेड 4 आव साख्रि लानो आरो बे पस्टआ नोंथांमोना 5000 भेकेन्सिस मोनसे टेन्टेटिभ आरो समजों लोगोसे बारायनोबो हागौ आरो जेब्ला फाइनाल लिस्टआ फैयो अब्लासो मोनगोन जेब्ला एग्जामा जायो दा बे एग्जामा जुलाइआवनो जागोन नोंथांमोननिया जुलाइआव एग्जाम जाखागोन बेखायनो दानिफ्रायनो साखाफारा जाखादो जायफ्रा ग्रेड 4 आव साख्रि लानो सानदों आरो जेब्ला जायो नोंथांमोना अफिसियेल आपडेटखौ मोनखागोन जेबो टेनसन गैया आरो बे एग्जामाव नोंथांमोननिफ्राय जेबो नेगेटिभ मार्किं गैया नोंथांमोना गोसोबादि आनजादखौ होनो हागोन आरो नोंथांमोना साख्रिखौ लानो हागोन बेनो जाबाय ग्रेड 4 आव थ' बिनि स्केल फिया जागायगोन 12,000 निफ्राय जागायनानै नोंथांमोना 52,000 पार मान्थ मोनगोन प्लास ग्रेड फी थाबाय नोंथांमोना 4,400 गाहाम जायो आरो 3,900 गाहाम जायो बिनि ग्रेड फीया नोंथांमोननि ग्रेड 4 लेभेलाव दा बेनोमोन नोंथांमोना जेब्ला साख्रि मोनो अफिस लेभेलाव हेल्पार जानो हासिगोन ग्रेड 3 नि हेल्पार जाहैगोन नोंथांमोना ग्रेड 4 आवहाय नोंथांमोना जगालि हिसाबै खामानि मावनो हासिगोन बा हेल्पार नोंथांमोना साख्रिखौ मोनहैसिगोन दा बेखिनियानोसैमोन जायफ्रा गोदान स्टुडेन्ट्स आसा खालामो नोंथांमोना बयबो डिटेल्सखौ बुजिबाय